बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिबुंथि। दासिमहालागै गासै सा 4203 बारग' एनडिपिफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय। बिथाङा बुंबावो दि गासै सा 1952 बारग' एनडिपिफोरनो राङारि अनसुंथाइ होनो आद्रा दंबावो। बिनिनो सा 1561 सावरायग्रा ग्रुपनि, सा 163 गबिन्द बसुमतारी ग्रुपनि, सा 184 रन्जन दैमारी फेक्सननि आरो सा 20 थेरेन बर' ग्रुपनि। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि गासै 1586 बारग' एनडिपिफोरनि हेंथायै गुबुन गुबुन पुलिस थानायाव केस दं। बिनिनो गासै 200निबो बांसिन केसफोरा सल्भ जाबाय। चिरां जिल्लायाव हरसेयावनो गंथाम गलायाव सिखाव हाबदों। थांनाय हराव चिरां जिल्लानि बेंटल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सालबारि बाजाराव हरसेयावनो गंथाम गलायाव सिखाव हाबदों। सिखावफोरा गासै गंथाम गलाफोरनिफ्राय गासै 3 लाखनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसादखौ खावना लांदों। मख'नो गोनांदि सिगां समफोरावबो बेबायदि जाथाया जाबोबाय थाबोदों होनना गला बिगोमाया फोरमायदों। सिखाव खावजानाय गला बिगोमाफोरनि मुं रानी बसुमतारी, मनिराम मोसाहारि, जीवन बसुमतारी। बाजार कमिटिनि नेहाथारि लक्षिचरन बसुमतारीया सिखावखौ संदाननानै हमनो थाखाय पुलिस बिफाननिसिम खावलायदों। थांनाय बिसायख'थि समाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ जेलाव हरगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रिनि खुगानिफ्राय गोबां खेब खोनानो मोन्दोंमोन। दा बिसायख'थिया जोबनायनि उनाव खौरांगिरिया हाग्रामा महिलारिखौ जेलाव हरनायनि सायाव गिबि मन्थ्रिखौ सोंथि खालामनायाव गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि दानिया जेलाव मानो हरबावनांगौ, बयबो गोजोनाव थाथों। बिसायख'थि समाव खोथाया आलादामोन। बे समाव खोथाया जादोंमोन मानसिया सिलाइ लानानै हाग्रायाव दंमोन। दानिया रावबो सिलाइ लानानै हाग्रायाव गैया। बयबो मोजां थाथों, सोलिबाय थाथों होनना। बिटिसि सेक्रेटारियेटआव दिनै दुंहाव थासारि। साख्रिआवलाफोरा जानांदों हाहाकार। मावफारियाफोरा थि समाव फैयैनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गेटखौ बन्द' खालामदों। गेटखौ बन्द' खालामनायनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सेक्रेटारियेट मावखुलियाव साख्रिआवलाफोरा थि समाव फैया, जायनि थाखाय जौगालु बिथांखिफोरनि गासै खामानिफोरा थाबथानानै दं। बिथाङा बुंबावो दि बिटिसि सेक्रेटारियेटआव मावफारियाफोरा फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बेलासि 5 रिंगासिम खामानि मावनांगौ। जुदि सोरहाबा माबाफोर बेराम जादोंब्ला बिथांमोना आर'ज बिलाइ हो, जों सुटि होगोन। बिथांमोना गावनि गोसो बायदि खामानि मावगोन, बेखौ सहायनाय जानाय नङा। जायफोर मावफारियाफोरा जेबो जाहोन गैयालासिनो सानथाम मावखुलियाव फैया, बिसोरखौ सासपेन्ड खालामनाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।